नमस्कार दोस्तों, मैं हूं सोनू सूद और मैं आ रहा हूं पहली दफा नॉर्थ ईस्ट में कोकराझार में 2 मार्च। बहुत ही स्पेशल इवेंट है, इंटरनेशनल नॉलेज फेस्टिवल, और आई एम रियली एक्साइटेड। पहली दफा है मेरा नॉर्थ ईस्ट में और मुझे पता है कि बहुत कमाल का ये इवेंट होने वाला है। मैं प्रमोद बोरो जी का बहुत दिल से धन्यवाद करता हूं कि उन्होंने मुझे कोकराझार में बुलाकर आप सबसे मिलने का मौका दिया। जितना यूथ है, मैं आप सबसे अपील करता हूं कि आप आइए और इस दिन को और भी स्पेशल बनाइए। जल्द मिलते हैं। गॉड ब्लेस यू। जय हिंद। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।